उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमानि गाहाय सायनासालिनि लाइ खुन्थिया गायसनदों। बरन'ग ओनसोलनि नगारि फोथाराव साननैनि हाबाफारिजों 2024 मायथाइनि जानुवारि दाननि 12 आरो 13 खालाराव खुंफुंनो लानाय उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 52थि बोसोरारि जथुमानि लाइ खुन्थिया गायजेननाय हाबाफारिखौ मावफुंनानै होयो बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आसाम विधानसभा उदालगुरि समस्तिनि एमएलए गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा। लाइ खुन्थिया गायजेननाय हाबाफारियाव डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारीजों लोगोसे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारी, लेङाइ आफादगिरि पतेन्द्र बसुमतारी, नेहाथारि पिटार गोरा खुंग्रा दैमारि, मावफुं आफादगिरि बेन्जामिन बसुमतारी, लिंथुमगिरि बानजाय आफादनि प्रसन्न दैमारि आरो बरन'ग ओनसोलनि रायजो राजाया बाहागो लानानै हाबाफारिखौ जाफुंसार महर होनायखौ नुनो मोननाय जायो। लाइ खुन्थिया गायजेननाय हाबाफारिजों सोमोन्दो लाखिनानै डेपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानिक बसुमतारी बिथांमोना बिबुंथि लाखियो। उदालगुरि जिल्ला कमिटि बर' थुनलाइ आफादनि थाखाय दिनै मोनसे मोजां सान। मानोना दिनैनि सानावनो जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जि 52थि बोसोरारि जथुमा फैगौ जानुवारिनि 12 आरो 13 अक्ट' खालि जानो गोनां नैबे बरन'गाव नगारि गेलेग्रा फोथाराव बिनिनो सायनासालिनि गाहाय खाम्फा गायसनजेननाय जाबाय आरो बिनि ओंथियानो जाबाय दिनैनिफ्राय आसलते बे कनफारेन्सआ स्टार्ट जाबाय। खारन गाबोननिफ्राय बेयाव पेन्डेल बानायनाय जासिगोन, स्टेज बानायनाय जासिगोन आरो बिदिनो फैगौ जानुवारि 13नि लास्ट सेसनहालागै कनफारेन्सआ सोलिबाय थागोन। थुनलाइ आफादा आसलते साफ्रोमबो बर' सुबुंनिनो मोनसे सेन्टिमेन्ट। मानोना जों जे मोनसे गोथां जाति, बेयो जोंनि थुनलाइनि जि एक्जिस्टेन्स, जि गोजौ थाखोआव सहैनाय बेनो फोरमान होयो। हयथ' बर' जातिया गोथै जाति जानायमोनब्ला थुनलाइ थानाय नङामोन, रावबो थानाय नङामोन। बर'फोरनि खुगानिफ्राय गावनि बिमानि राव ओंखारनाय नङामोन। हयथ' मोनसे समाव बेबायदि अबस्थायाव थांबायमोन। बेनिखायनो जों बेखौनो बाख्नायनांगोन जाय बर' सानसुमै सुबुंफोर दंमोन बिथांमोना 1952 मायथाइयाव बे थुनलाइ आफादखौ जोनोम होबाय आरो बिनि गेजेरजों बर' थुनलाइखौ सिबिनानै गोबां हास्थायनानै नाजानानै दिनैनि महराव दिनैनि अबस्था लाबोबाय। आरो दासिमबो जोंहा बर' थुनलाइनि मावनो गोनां खामानि जोबाखै। मानोना गुबुन हारिनि गुबुन जौगाथाय थुनलाइजों समान जों दासिमबो आगान सुरजोबनो हायाखै। जुदि जोंनि थुनलाइया आरो जोंनि रावा भारत संबिजितनि 8 शिडिउलाव इनक्लुड जाबाय, हाबबाय, अब्लाबो जोंहा गोबां मावनो गोनां दं, गोजौ थाखोआव दैखांनो गोनां दं। बेनिखायनो जों जाति हिसाबै थुनलाइ आफादखौ गावनि मोनसे बिमा होननानै गनायो, गावनि गार्जेन होननानै जों गनायो। खारन थांनाय 1952 मायथाइनिफ्राय दासिमहालागै बे आफादानो बर' जातिखौ लामा दिन्थिबोगासिनो दं। बबे लामाथिं थांबा जों जातिसो जौगागोन, जातिसो थांना थानो हागोन, बे बाथ्राखौ दिन्थिबोगासिनो दं। आरो बेनिखायनो जों बे बर' थुनलाइफोरखौ जोंनि गार्जेन, जोंनि बिफा होननानै गनायो। नुनो मोनदों जिहेतु बर' आरो खामानि मावनायनि गेजेरजों 8 शिडिउलाव लेंगुवेजखौ सरकारि राव हिसाबै, लोगो राव हिसाबैबो गनायथि। दा बे समावहाय रायजो राजानि बे कनफारेन्सआव आरो नोंथांनि सरकारि बिफाननिफ्राय माबायदि मदद? जों बर' थुनलाइ आफादनि बेके सेन्ट्रेल कमिटिफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय बोसोरै मोनसे कन्ट्रिबिउसन होयो। खिन्थु डिस्ट्रिक्ट कमिटि बा बे प्राइमारि कमिटिफोरनि बिदि दाहालागै कन्ट्रिबिउसन होनाय जायाखै। खिन्थु कनफारेन्सफ्राव जों जि हायो एसे एनै बिदि मदद खालामो। खिन्थु हल अर्गानाइजेसनखौ लिड खालामनो थाखाय, दैदेननो थाखाय बोसोरैखिया माबा मोनसे होनाय बे सिस्टेमखौ जों दाबो खालामथ'नो हायाखै। बे जिल्ला पर्याय आरो प्राइमारि पर्यायाव। खिन्थु जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट बा सेन्ट्रेल कमिटिनि बिदि बोसोरारि माबा मोनसे अनसुंथाइ होनाय जायो रेगुलार। अब्लाबो जों बिटिआर सरकारनिफ्राय जेसेबां हायो बर' थुनलाइ जौगानायनि बेलायाव
हेफाजाब होगोन आरो हेफाजाब होलांबाय थागोन मानोना मोनसे जातिनि थैनाय थानायजों सोमोन्दो थानाय बिफानखौ सरकारनिफ्राय जुदि पेट्रनेज होआ अब्ला हले गोबां समाव बे साक्सेस जानो हाया गुबुन जौगानाय हारिफोरनावथ' बेबायदि थुनलाइ आफादानो थाया से बाङालि राव बाङालि ससाइटि बिसोरनि लिटारेचारा बुहुमनि गोजौ थाखोफोरनि गेजेराव मोनसे खिन्थु दिनै बाङालिफोरनि गेजेराव बिदि लिटारेरि ससाइटि गैया बा इंलिस राव दिनै आमेरिका इंलेण्ड कानाडा बेफोराव इंराजि राव माबे बिथांमोननि जिथु थुनलाइ बे बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौ थाखोसिनो दं खिन्थु इंलिस लिटारेरि ससाइटि होननाय बिदि बुस्थु गैया खिन्थु जोंहा बेकवार्डखाय जों दावगानो गोनां मावनो गोनां जयै कालेक्टिभलि नांनो गोनांखाय जोंनो बर' थुनलाइ आफाद बे आफादखौ नांगौ थिग তেনেकै बेदिनो असमियाफ्राबो असमिया थुनलाइगिरिफ्रा दासिमबो सानना लायो जे बर' असमिया थुनलाइखौ आरो जौगाहोबावनांगौ बेनिखायनो बिथांमोना इन्डिभिजुवेलि नांनो नागारै कालेक्टिभलि नांनानै नाजानानै मावनानै गोजौ थाखो लांनायनि मोनसे गोनांथिखौ अनुभब खालामो बेनिखायनो असम साहित्य सभा होननाय बिथांमोनहा गेजेरावबो दं दा बेखौ जोंनो नांगौ दानि स्टेजाव जोंनो बेखौ नांगौ खारन इन्डिभिजुवेलि जों लिटारेरि क्रिएसनजों गोजौ थाखो लांनो हानाय जोंहा परिबेख बिदि जोंहा मेलेमजिबि ओंखारजोबाखै आरो नांबावगौ बेनिखायनो जों कालेक्टिभलि बोरैहाय नांनानै हास्थायनानै लिरनानै बर' थुनलाइखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन बेखौ जों दासिमबो नाजाबाय थादों बेनिखायनो जोंनो कालेक्टिभलि नांनो थाखाय बे बर' थुनलाइ आफादखौ नांगौ जादों आरो बेखौनो जों दिनै दासिम जोंनि बर' रायजो राजाफ्रा बर' सानसुमै मेलेमजिबिफ्रा बर'नि गोरों गोराफ्रा बर' थुनलाइ आफादखौ फोथांना लाखिनानै बोरैहाय बिनि गेजेरजों जोंनि थुनलाइखौ गोजौ थाखोआव लांनो हागोन बेनि थाखाय नांनायखौ हास्थायनायखौ गाराखै बावैसो मोनसे गोजोनथाव रादाब लानानै नङा बुहुमनां बर' जाय लिरगिरि नन्देस्वर दैमारि साहित्य एकाडेमि बान्था रायजोनि थाखाय बुहुमनि फिसाफोरनि थाखाय मा मेसेज होगोन मुस्रि नन्देस्वर दैमारि बिथांखौ आं कंग्रेसुलेसन होदों बिथाङा फरायसालियाव फरायनाय समनिफ्रायनो थुनलाइ सिबिबोदोंमोन स्टुडेन्ट जिहेतु जों एखे स्कुलाव फरायोमोन आरो बेनिखायनो बेखौ उन्दै समनिफ्राय आं मोजाङै मिथियो आं गमामायैनो जों जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा बे बरन'गाव गुदि बर' थुनलाइनि जिथु बानजायनायावहाय बे जिथु बरन'गाव गोजौ फरायसालिनि नगारि गेलेग्रा फोथाराव फैगासिनो थानाय गोदान बोसोर जानुवारि दाननि 12 आरो 13 अक्ट'आव साननैनि हाबाफारि लानानै जा दिनै मोनसे गाहाय खुन्थायाव गायसननाय जाहैबाय जोंहा एसे आवगायावनो गाहाय खुन्थायाव गायसनगिरि मानव गिदिर जोंहा बिटिआरनि लेङाइ मावफुं सोद्रोमा बिथां गबिन्द चन्द्र बसुमतारी लोगोसे आसाम एसेमब्लिनि एमएलए आरो लोगोसे जोंनि बानजाय आफादनिनो बिथाङा आफादगिरि आं बिथांनिसिम आंनि गोरबोनिफ्राय सिबिनायखौ बावहरग्रोबाय बे फुंबिलि समावहाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बरन'गाव जिथु बे गेलेग्रा फोथारावहाय दिनै जों नैखेब जागोन उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जिथु बोसोरारि जथुम्मा जाना थांनाय दिनै बे नैथि खेबावहाय जोङो आवगायनि खेबावबो जों बिदिनो गोबां एखेबारे गामिनि रायजो राजानि जोङो अनसुंथाइ आरो बिथांमोननि हेफाजाब आरो बिथांमोननि गेदारिंखौ जों मोननो हाफुंदों बिसास दं एबारबो फैगासिनो थानाय जिथु जानुवारि दाननि 12 आरो 13 अक्ट'आव बे समस्त जोंहा उदालगुरि टाउनजों थाफानानै लोगोसे बरन'गावनि गामियारिफ्रा जोंखौ गोबां बेवहाय हेफाजाब होफैगोन आरो बे मोनसे एखेबारे गाब गोनां जोंनि बे खुंफुंनाया जानानै थांगोन होननानै आङो आसा खालामदों दा बे समावहाय आं बेखौनो जोंनिफ्राय जों बेखौनो फोरमायगोन बिथांमोननो जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जायफोर बिबानगिरि दं आंजों लोगोसे लेङाइ आफादगिरि बिथां पतेन्द्र बसुमतारी आरो बिथां जोंहा नेहाथारि फिथर गोरा खुंग्रा दैमारि आरो बेवहाय जोंहा माखासे बानजाय आफादनि बिबानगिरि बिथांमोना जे थांनाय बानजाय आफाद दानायनिफ्रायनो नारा नाथा दिनैसिमबो बिथांमोना नाजागासिनो दं मावगासिनो दं बे फोथारखौ गाब गोनां खालामनो थाखाय आरो
फैगासिनो थानाय समाव जों बेखौनो आसा खालामदों जे गुबुन गुबुन जिल्लाया जेरैबायदि खुंदों जों उदालगुरि जिल्लाया एबाराव बा बिनिख्रुइ साबसिन जोङो खुंफुंनो थाखाय जोङो थि खालामदों मानो होनबा जों बेवहाय गाहाय आलासि हिसाबै जोंनि मिरु थुनलाइ आफादनिनो जोंहा गाहाय नेहाथारि मानब गिदिर निलकान्त गयारिखौ जोङो हांख्रायदों आरो लोगोसे बे जोंहा गेवलां मेलखौ बेखेवना होनो थाखाय जोंना बिटिआरनिनो मानब गिदिर गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर'खौ जों खावलायदों हांख्रायदों बिथाङा फैगोन होननानै बुंदों आरो बिथां आलासिफोरनि गेजेराव जोंहा आरो गोबां आलासिफोर दंबायो जे जों बे समाव ओरैबायदि मोनसे कालारफुल खालामनो नागिरदों जोंनि उदालगुरि जिल्लायाव जेसेबांखिनि जोंनि मावनानै थानाय एक्स वार्कारफोर दं जों बिथांमोनखौ खावलायजोबदों आरो लोगोसे जेथ' जोंहा माने दङ लाइफ मेम्बार जायखौ होननानै जिउनां सोद्रोमा बिथांमोनखौबो जों खावलायदों बे समाव जोङो जिउनां सोद्रोमा बिथांमोननो जों देग्लाय मान बावनो थाखाय जों लाहार फाहार थाग थियारि खालामगासिनो दं जों 55 माने बोसोर जालांबाय 55थि बोसोर जालांनायनि बे खेबावसो जोङो नैबे 55थियावसो जोङो बेबायदि जिउनां सोद्रोमाफोरनो जों मान बिलाइखौ होनो थाखाय जों थाग थियारि खालामदों आरो बिनि अनगायैबो जोंहा माखासे बान्था दङ जाय बान्थाखौ जों होगोन जोंहा माने बुंनो थाङोबा मंगल सन्दीप ब्रह्म ट्रास्ट बान्था जों बेखौ एबार होगोन आरो बेखौ जोंहा जुरि बर्डआ सायख'खाबाय आरो बेयो जोंहा जोबोद माने बाख्नायथाव जोंनि रौता ओनसोलनिनो जोंहा सासे बेंक मेनेजार आजिरा मोननाय बिथां मानब गिदिर बिपिन चन्द्र ब्रह्म बिथांनिसिम देग्लाय बे बान्थाखौ होनाय जागोन आरो बिनि अनगायैबो जोंहा बै मेट्रिकआव बर' आयदायावहाय जायोबा हाइस्ट मार्क मोननाय बिथांनोबो जों बे बान्थाखौ होनाय जागोन आरो बिदिनो जोंहा बे बानजाय आफादाबो गोबां मान बावगोन बिथांमोनाबो गामिनि माखासे सिनियर बैसोगोरा आरो बेबायदिनो माखासे हारिमुनि मोजां मोनग्रा बेबायदि बिथांमोनाबो कालेक्सन खालामगासिनो दं मान बावनो थाखाय बेखायनो जों सानदों बेवहाय बिनि गेजेरजोंनो जोंहा माखासे थुनलाइयारि जोंहा मेलबो दं जोङो मोनसे थुनलाइयारि मोनसे सावरायनाय मेल लादों जों बिनि टपिक्सखौबो जोङो थिग खालामखाबाय आरो माखासे जोङो बेवहाय माने सावरायगिरि स्कलार बिथांमोनखौबो जोङो हांख्रायखादों प्रग्रामाव जोंहा ओंखारखाबाय आरो ओमफ्राय जोङो बेबायदिनो माखासे जोंनि गेजेरावहाय जाखिनि दङ थान्दै मेल बे थान्दै मेलावबो जोंहा गोबां माने उदालगुरि जिल्लानि सिङाव गासै 19था जोंहा गुदि बर' थुनलाइ आफाद दङ बे मोनफ्रोमबो आफाद गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय माने जोंनाव बेयाव थान्दै हिसाबै नुजाथिफैगोन आरो जों बेखौ गोग्गानो हागौ जों गुबुन गुबुन जिल्लायाव जों इसिबां माने जोंनि गुदि बर' थुनलाइ आफादखौ जों नुहुराखै नाथाय दिनैसिमबो जोंनि उदालगुरि बर' थुनलाइ आफादा ओरैबायदि मेजरिटि बांसिन अनजिमा गोनां माने गुदि बर' थुनलाइ आफाद दङ बेनिखायनो आं जोबोद माने बाख्नायदों जोंनि उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जायफोरबा दैदेनगिरि बिबानगिरि आरो जोंनि समाज सिबियारि इन्टेलेक्सुवेल आरो जोंनि माखासे बिबानाव थानाय आरो गुबुन गुबुन माने संगठनाव थानाय बिबानगिरि जेरै फरायसा आफाद आं बिथांमोनखौबो आं बे समावहाय माने साबायखर बावदों जाहाथे जोंनि उदालगुरिनि ओनसोलावहाय जोङो सुखु दुखु जों फरायसा आफाद आरो जों बर' थुनलाइ आफाद जों बिदि सावरायलायो आरो गोबां खामानिखौनो जोङो माने ज'यैनो मावलाङो बेबायदि जोङो दिनै गोजोननाय मोनदों जों माने जोंनि ओनसोलावहाय जाखिनि थुनलाइनि जौगानाय हाबाफारि जों बिदिनो खन्थाइ बिदिनो आवरायनाय मेलखौ लांबाय जोङो देग्लाय जों 2 खेब खालामबाय जोङो उदालगुरि कलेजाव खेबसे खालामखांबाय आरो थांनाय डिसेम्बरनि 5 अक्ट'आव जोङो अराङाव खालामबाय 5 डिसेम्बर जिथु माने जोंना ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म जिथु खन्थाइगिरि बिथांनि जिथु थैनाय सान बे सानखौ जोंबो खुंफुंदों आरो बिदिनो जों माखासे बर' थुनलाइ आफाद मिरुनि बोसोन बायदियै जोङो जोंनि जिल्ला आफादा दिनै मोजां रोखोमैनो मावलांनो हादों होननानै जों सानो आरो जों बेखौनो बुंनांगोन जे उदालगुरि जिल्ला बर' थुनलाइ आफादा जि माखासे थांखि लानानै मिरुआव जों बेनि थाखाय बावैसो मोजां उदालगुरिनिल' नङा बुहुमनि बर' फिसाफोरनि थाखाय जाय लिरगिरि गागि लिरगिरि नन्देस्वर दैमारि साहित्य एकाडेमि बान्था मोननो थाखाय फोसावजाबाय मा बुङो आं बिथांनिसिम आंनि गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरबाय आं बिथांखौ जिदिन माने एवार्ड साहित्य एकाडेमिखौ मोनदों लोगो लोगो आं बिथांनिसिम फनखौ खालामदों आरो फन खालामनानै आं बिथांजों सावरायदों आं माने थांनो हास्लाबै हिसाबै बिथांखौ बिदिनो आंनि गोरबोनिफ्राय जोबोद माने गोजोननायखौ साबायखर बावहरदों ओमफ्राय नैबे समावहाय आं बेखौ बुंगोन जा एसे आवगायावसो जा मानब गिदिर जोंनि जिथु
बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां रबिन्द्र चन्द्र बसुमतारिया जिथु बुंबाय बिथाङा गोबां बिजाबखौ लिरबोदोंमोन बिथाङा थाबैनो मोननांगौमोन बेबायदि बाथ्राखौ बुंखांदों खिन्थु आं गोजोननाय मोनदों बिथांनि बुंनायखौ बिथांनि बे बुंनाय बाथ्राखौ बिथाङा फंसे बुंबावदों जों जेब्ला 5 डिसेम्बराव जों सावरायदोंमोन बेबायदि बान्थानि सोमोन्दै अराङावहाय सावरायनाय बेलायाव जों 3 4सो जों दङमोन ओमफ्राय आंबो बिदिनो कमेन्ट होबाय थादोंमोन ओमफ्राय जोंहा डिपुटि सारा बिथाङा बुंबायानो गोबावजों मोननायासो बिदै बरहा जायो रस जायो बिथाङा बेबादि बाथ्राखौ बुंदों आरो जोबोद गोजोननाय बे बाथ्राखौ मैया जोंहा नन्दिसु सारा आंनो बेखौ फोरमायहरफिनदों आरो ओमफ्राय आं जोबोद गोजोननाय मोनदों थेंक इउ आरो बिथाङा फंसे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो जेनेबा दा मिडियानि गेजेरजों बेखौनो आं बुंगोन बिथाङा मोननांगौमोन आरो बै समावनो खोथायालाय नंगौ खिन्थु जोंहा मानव गिदिर डिपुटि साराबो मोननाय सम मोनहांहां समाव बिथाङाबो एसे एरायलांबाय आरो आसा खालामो जोंहा लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमायाबो बिदिनो बे सम मोनोब्ला लिरफुंनानै बिजाब लिरफुंनानै माबा मोनसे साहित्य एकाडेमिखौ मोनहैथों होननानै आङो इसोरनाव आर'जखौ गाबदों आरो बिथाङाबो मोनहांहाङैनो थादों आरो फोरमायनाय रायलायनाय गेजेराव ओंखारोथ' आं बेखिनिखौ फोरमायबाय दा लोगोसेनो आङो नैबे समाव गासिबो जोंनि उदालगुरि जिल्ला आरो सिङाव थानाय गामियारि रायजो राजा आरो मोनफ्रोमबो जोंनि संगठन आं बिथांनि इन्टेलेक्सुयेल आरो जोंनि स्कलार बिथांनिसिम आङो फैगासिनो थानाय ख्रिस्टमास आरो निउ इयारनि थाखाय आरो फैगासिनो थानाय मागो दमासिनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो जिल्लानि जानानै आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेस्ट उइजेसखौ बावहरबाय हामलायथिखौ हरबाय क्रिसमासनि बाम्पार अफार उदालगुरि नोगोरनि शंकरदेव मिशन हाई स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे-रेगां दख'ना गलायाव लफाय एफ&एफ महर ब्रेन्ड बिबार ब्रेन्ड आर'नाइ ब्रेन्ड जुरिफान माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना आर'नाइ ब्लाउस फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोन्नैबो बेसेनाव बायनो हागोन बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।